खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जुबिन गार्गआ आरोबाव 2 सान देहा फाहामसालियावनो थानांगोन। गुवाहाटी डाबल मार्डारनि गाहाय दायनिगिरि बन्दना कलिताया जामिन मोनबाय। एआइइउडिएफआ आसामनि मोनथाम लकसभा मासियाव बादायनो थियारि। 16 नभेम्बर बर' थुनलाइ सानखौ बिटिसि सरकारा ओनसोलारि बन्द फोसावदों। गागि लिरगिरि प्रतिमा नन्दि नार्जारिया गथ' थुनलाइ साहित्य अकादेमि बान्थाखौ नाजावबाय। जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम एचएस स्कुलाव बर' थुनलाइ सान फालिनो साखा-फारा। खुस्राबारि जेएसबि बड' गोजौ फरायसालियाव फरायसा आरो दिथागिरि लोगो हमलायनाय हाबाफारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि मुंदांखा देंखोगिरि हार्ट रक इउथ आइकन जुबिन गार्गनि देहायारि हालोदा गाहामाव फैफिनबाय। अब्लाबो आरोबाव साननैनि थाखाय देहा फाहामसालियावनो थानांगोन जुबिन गार्गआ। मिथिनो हानाय बायदिब्ला आरोबाव 2 सान देहा फाहामसालियावनो थानानै जिरायनो सुबुरुन होदों डाक्टारा। ओरैहाय जुबिन गार्गखौ दिनै आइसिइउनिफ्राय केबिनाव लाबोनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय बुधबारखालि फुंबिलियाव हरखाब खर' गिदिंनानै गोग्लैदोंमोन इउथ आइकन जुबिन गार्गआ। जाउनाव बिखौ लोगो नेम केयार हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला हरखाब देहा लोरबां जानानै जब्रायाव गोग्लैदोंब्लाबो ओरैनो जिरायनानै सम बारहोआखै जुबिन गार्गआ। आइसिइउआव थानाय समावनो गावनि फैनो गोनां सावथुननि थाखाय खामानि मावदों जुबिन गार्गआ। रायजोनाङै सोमावग्लुंनाय गुवाहाटीनि डाबल मार्डार केसनि गाहाय दायनिगिरि बन्दना कलिताया जामिन मोनबाय। कामरुप नोगोरमा डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज कर्टआ गुवाहाटी डाबल मार्डार केसनि गाहाय दायनिगिरि बन्दना कलितानो जामिन होबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला माखासे सर्तनि गेजेरजों बिजिरसालिया बन्दना कलितानो जामिन होदों। बे सर्त बायदियै बिजिरसालिनि गनायथि गैयालासिनो बन्दनाया गावनि जिल्लाखौ नागारनानै गुबुन जिल्लायाव थांनो हानाय नङा आरो सप्तासेयाव साननै नुनमाथि थानायाव हाजिर जानांगोन। बबेखानि बेनि सिगां बै बुथारनाय जाथायनि गुबुन सासे मददगिरि धन्ति देखाया जामिन मोनदोंमोन। नाथाय गुबुन सासे दायनिगिरि अरुप दासआ दासिमबो जोबथेसालियावनो दङ। मख'नो गोनांदि बन्दना कलिता मुंनि आइजोआ गुबुन गोसो थोनाय हौवा आरो बिनि लोगोखौ लानानै गावनि फिसाय अमरज्योति दे आरो बिखुनजो शंकरी देखौ खास्रि बिस्रि बुथारदोंमोन। बेनि उनाव सानैबो बिमा फिसानि गोथै सह'खौ थुख्रा दानस'नानै मेघालय रायजोनि हाजोआव गारहैदोंमोन। थांनाय 2022 मायथाइनि जुलाइ आगस्त दानाव बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादोंमोन। धुबुरीनि एमपि मौलाना बदरुद्दीन आजमल दैदेननाय अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट जुंथे एआइइउडिएफ दोलोआ आसामनि मोनथाम लकसभा मासियाव बादायगोन। मख'नो गोनांदि एआइइउडिएफआ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव आसामनि मोन 14 लकसभा बियाबनि गेजेराव मोनथाम बियाबाव बिजाथि होगोन आरो बिसायख'थियाव बादायगोन होननानै एमएलए रकिबुल इस्लामआ बुंदों। बबेखानि एआइइउडिएफ दोलोआ धुबुरी, करीमगंज आरो नगाव लकसभा बियाबाव बादायनो थांखि लादों। सिगाङाव जोंनि दोलोआ करीमगंज बियाबाव देरहादोंमोन आरो दोलोनि गाहाय बदरुद्दीन आजमलआ धुबुरीनि एमपि महरै दंखायोमोन। बे खेबाव जों नगाव लकसभा मासिखौनो नोजोर होदों आरो बेनि थाखाय आबुं थियारि खालामदों होननानैबो रकिबुल इस्लामआ बुंदों। बेखौबो मख'नो नांगोनदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव एआइइउडिएफआ बिजेपिनि हेंथायै जुजिगोन आरो गुबुन मोन 10 बियाबाव बिजेपिनि हेंथायै भट होगोन होननानैबो रकिबुल इस्लामआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। गोदान दिल्लीनि त्रिवेणी कला संगमआव बृहस्पतिबारखालि मोनाबिलि समाव गागि लिरगिरि प्रतिमा नन्दि नार्जारिया गथ' थुनलाइ सोरजिनानै साहित्य अकादेमि बान्था 2023 खौ नाजावबाय। गाव सोरजिनाय गसाइनि गोजोन नोजोर सुंद' सल' बिजाबखौ उन्दै गथ'फोरनि थाखाय लिरनानै बे बान्थाखौ मोननो हादों लिरगिरि प्रतिमा नन्दि नार्जारिया। मख'नो गोनांदि भारतनि गासैबो 8थि फारियाव थानाय रावारि थुनलाइ लिरगिरिमोननो बे बान्थाखौ साहित्य अकादेमिया बोसोरफ्रोमबो होयो। गागि लिरगिरि प्रतिमा नन्दि नार्जारिया बर' रावाव गथ' थुनलाइ सोरजिनानै बे बान्थाखौ मोनदों। लोगोसेनो असमिया रावनि गथ' थुनलाइ सोरजिनानै रतीन्द्रनाथ गोस्वामीआबो मोननो हादों।
असमिया लिरगिरि रतीन्द्रनाथ गोस्वामीआबो बे बान्थाखौ बृहस्पतिबार खालिनो नाजावदों। इंराजि थुनलाइखौ लाफानानै गासै मोन 23 गनायथि मोननाय रावनि थुनलाइगिरिफोरनो भारत सोरखारनि हारिमुआरि बिफानजों सामलायजानाय साहित्य अकादेमिया बेनि अनगायैबो गाव सोरजिनाय खन्थाइ, रायथाइ, सल'मा आरो सुंद' सल'फोरनि अनगायैबो रावस्लाय बान्था आरो लाइमोन बान्थाखौ बोसोरफ्रोमबो होयो। गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो गाजा गोमजायै 14 नभेम्बर बर' थुनलाइ सान फोरबो फालिनो चिरांनि बिजनि पेटागाव थानाय जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम एस.ए. स्कुला खुंनो साखाफारा जादों। मख'नो गोनांदि 14 नभेम्बरखौ बर' थुनलाइ सान हिसाबै बिजनि जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम एस.ए. स्कुलाव फालिबोनाया थांनाय 2006 मायथाइनिफ्राय बे बोहैथि 2023 मायथाइयाव 18 बोसोराव आगान सुरबाय। बर' राव थुनलाइ आरो बे रावनि बिजोंनि गासैबो बिथिंनि जौगाथाय आरो बर' माहारिबादखौ जोंनि गेजेराव बे बुहुमाव अराय सम जोंनि बर' हारिनि सिनायथिजों थांनानै थानो थाखाय गोख्रोङै फोथांनानै लाखिलांनायनि नोजोर आरो थांखिखौ सिगाङाव दोननानै देग्लायबो जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम एस.ए. स्कुलनि नखरा 14 नभेम्बरखौ खन्थाइ, सुंद' सल' फरायथिनाय, खन्थाइ बिजाब बेखेवनाय, स्कुल मेगाजिन बेखेवनाय बायदि हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों बर' थुनलाइ सान हिसाबै फालिनो थाखाय साखा-फारा जाबाय होननानै फरायसालिनि गोरायुं गोजोनथाव ब्रह्मआ मिथिहोदों। बाक्सा जिल्लानि खुस्राबारि जिएसपि बड' गोजौ फरायसालिनि पानसेनियाव मेट्रिक बिजाथि आरो फरायसाफोरनि बिमा-बिफा थामहिनबा दिथागिरिखौ लानानै दिनै फरायसाफोरजों आरो दिथागिरिजों लोगो हमलायनाय आरो सावरायलायनाय मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों बाक्सा जिल्ला एबसुनि नेहाथारि नन्देस्वर बर'आ। मानो होननानै बुङोब्ला मेट्रिक आनजादा बांद्राय गोबाव सम गैला आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला कमिटिया बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। फरायसालिफोराव हाबनाय माखासे हाबाफारिफोरा जोब्बाय आरो बेनि अनगायैबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै जिल्लायाव थानाय 26 जौसे फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरगोन आरो बै मेट्रिक आनजाद लिरगिरि बिजाथिमोनखौ थांखिनानै लाइजाम लिरहरदों आरो दिथागिरिनोबो लिरहरदों आरो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव साबसिननिफ्राय साबसिन मोजां फिथाइ मोननो हायो। मानो होननानै बुङोब्ला थांनाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै स्टेन्ड खालामग्रा नुनो मोनाखै आरो हायार सेकेन्डारियावबो बर' फरायसा नुनो मोनाखै आरो दिनैहाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय UPSCनि थांनाय बोसोरनि फिथाइ फोसावनाय बेवहायबो बर' फरायसा गैया। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरखौ थांखिनानै खामानि मावगासिनो दङ। बैफोरबायदि आनजादफोराव मोजाङै उथ्रिसारनो हागोन नामा बे थांखिखौ लानानैनो दिनै जिएसपि बड' गोजौ फरायसालियाव बे हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथिदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।